खुलुमबाय रायजोफोर आसा खालामो नोंथांमोना इसोरनि अननायाव बयबो मोजाङैनो दं। दा आं दं बर्थमान नै गेरमेर दैमा मिंमां हालामनि गाहाय दैमा जायखौ बुङो गेरमेर दैमा। बे गेरमेर दैमायाव आं दं। आं दिनै मोनसे गोदान भिडिअ लाबोनो सानदों। बेनो जाहैबाय गेरमेर दैमानि नुथायखौ आं नोंथांमोननो देखायनो सानदों। नायलांबाय थादो फारि फारि रायजोफोरा। दुखुनांथाव, बिखा खामथाव, गाबथावथाव मा जानांगौ जाखो। एसे खस्थ'जों गायबाय, गाबनोसो ओंखारलां। आयु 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 मा जानांगौ सेस साफा। आबादारिफ्रा एसे आसाजों माइखौ गायो, गायनानै जुदि दैया फैनानै बेबायदि बाला लाना फैयोबा गोसोआव जोबोद दुखु नाङोना रायजोफोर। नायलाय आयु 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 बुलायबाय थाबायनानै गायनो हायाव साब दै फैनानै नै फबजोब्बाय। नै बियो गायनो हायामोन आरो एसे गायजोबनायमोन बेखिनिया। नै दै फैनानै बाला फबजोब्बाय। मा जानांगौ जाखो खेथिया नायलाय रायजोफोर। सेस दै फैजोब्बाय। नै ओरैजाय ओरै दै फैजोब्बाय, ओरैबो फबजोब खावसे। सेस गायनाय हायाव साफा दै फैना बाला फबजोब्बाय। नै ओरैजाय सेस फबजोब्बाय। नै दै फैनानै बाला फबजोब्बाय गासैबो। नायलाय नै गासैबो फबजोब्बाय ओरै। नै नायलांबाय थादो रायजोफोर माबायदि दैया, नैबे दैया माबायदि गायनाय हाखौ धंस' खालामफैखो। एस बाला नै बाला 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 जानाय बाला जानाय जेबो बाला गायनो हाया। एकदमबारे नायदे आंखौ थाबायलांनो हाया। नै बालाया हाबोना आथिङाव बिराद मेंदों। मेंगुलायबाय। नै बे दैया एक्सुवेलि माबायदि फैदों एसे देखायनो सानदों। नायलांबाय थादो बयबो। नै दैया बे एक्सुवेलि फोथारसोमोन, ओमफ्राय फोथारजोंनो दैया फैनानै दैनि लामानि महर लाबाय। फोथार गेजेरजोंनो दैया फैनानै दैमानि महर लाबाय नालाय बाला लाना फैजोब्बाय। सेस बाला लाबोजोब्बाय, बाला लाना फैफाजोब्बाय। मा जानांगौ जाखो। बिराद मोजां माइ गायग्रा फोथारमोन बियो, नस्थ' खालामजोब्बाय। सेस मा जाबावनांगौ जाखो दालाय। नायलांबाय थालाय रायजोफोर, आं फारसेनिफ्राय खोन्थालांबाय थानि नालाय। नै गायदोंल'मोन, मैया गायदोंमोन बेखौ। मैया गायनानै नै दिनै साफा दैया फैनानै दैमानि महर लाजोब्बाय। नै सेस साफा। नै मैया गायनायसोमोन बे दैया माइआ। मैया गायबाय, दिनै दैया फैबाय। दैया फैनानै नै दैमानि महर लाबाय। नायलांलाय रायजोफोर माबायदि हाजोनिफ्राय फैनाय जोंनि बे गेरमेर दैया माबायदि माइ आबाद फोथारखौ धंस' खालामफैदों। बे जोंनि मिंमांनि गेरमेर दैमा, मिंमां हालामनि गेरमेर दैमा आबाद फोथाराव सा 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 दैया फैनानै माबायदि धंस' खालामखो नायलांबाय थालाय रायजोफोर। जास्ट नैबे माइ गायनो हायामोन बेफोरो गासिबो। जास्ट माइ गायनायाव बाला फैजोबनानै नै धंस' खालामजोब्बाय। नायलांबाय था रायजोफोर, नायलांबाय था। आं खरआव थांथारनि दैया माबायदि गावना फैदों आं खोन्थानो रायजोफोरनो। नै दैया नैबेजों गावस्राबोदों एकदमबारे। नैबे सिगांनि फुराना माथावरिमोन दै, बे सिगांनि फुराना माथावरिमोन। नै बियो सिगांनि फुराना माथावरि, गाहायखामोन एक्सुवेलि बे माथावरिया। नैबेजों फैदों, नै माथावरिजों ओरै बायनानै दैया फैदों। नायलांलाय नै सिगांनि फुराना माथावरिखौ सिफायनानै ओरै फैदों। नै बे माथावरिमोन ओरैहाय। नैबे बे मोननैनि गेजेराव बे मोननैजों मोनसे लिंकमोन आरो बिसोरो ज' लाइन मोनसे लामामोन, बेजों थांलाय फैलाय खालामजानाय मोनसे माथावरिमोन आरोखि। बायस'ना फैदों। आरो बिनि सिगाङावबो मोनसे माथावरि दं, बे सिगांनि फुराना माथावरि। गोदान माथावरिखौ आं देखायनो सानदों। नै आथिङाव मायदि हाबो थाबायनो हाया रायजोफोर। नै मेंग्लिजोब्बाय। नै बिराद हाबो। नै बाब बालाना मेंगुलायबाय। नै जानोसै गाहाम गोथौलै, मेंग्लिजोब्बायसो थाबायनानै। नायलांबाय थालाय रायजोफोर, थाबायनो हायालै बिराद गोथौथ' हाबो। हाग्राजोंसो बारस'लांसै आं एकदम ओरै हाग्राथिं बारस'नानै
ओरै बारस'नानै ओरै बारस'लांसै आं जि गोथौ गोथौ हाबो बाबा नै गिबि माथावरि हा नैबे जाबाय फुराना माथावरि ना आं बुंनाया फुराना माथावरि थांदों नै बियो ओमफ्राय बिनि सिगाङाव मोनसे माथावरि दंबावो नै माथावरिया मोननै एक्सुवेलि नायलांबाय थालाय माबायदि दैया फैनानै आबादफोरखौ नस्थ' खालामफैदों हा आबादारिफोरा बिखानि दैखौ हा बिखानि थैखौ दै खालामनानै गोलोमदै गहोनानै एसे खस्थ' मावनानै हा खस्थ'नि गेजेरजों गायबाय दैया फैनानै नै अनागारि गोसोआव एकदमबारे माबायदि खालामलांखो नायलांबाय थानाय रायजोफोर एसेबां खस्थ'जों आबादारिफ्रा गायनानै जुदि दैया जुदि बिदि बाला लाना फैफायोब्ला माबायदि दुखुनांथाव जायो नायलांलाय आं खोन्थालांबाय थानो नायथा नै बेनो आरो दै गावस्रानाया नायलाय नै मेन गेरमेर दैमा एकदम हाजोनिफ्राय फैनाय दैमा बियो मेन हाजोनिफ्राय ओंखारबोनाय गेरमेर दैमाया बेनो आरो हा बिराद गुवारमोन बियो ओइथिं माथावरि मोनसे होबाय नै माथावरि मोनसे होनानै ओरैहाय एसे फिसा माथावरिया ओमफ्राय ओरैनाथ' गाहायथारनो माथावरिया नैबे माथावरि एक्सुवेलि बेखौ कि माथावरि होनजाबायो नै मेन दैमाया माबायदि फैदों बेजों बोहैबोदों बिसोरो बेजों बोहैबोनानै एकदम ओरै आफांथिं ओरै बोहैलांदों ओरै आफांथिं ओमफ्राय नै आसोल मेनानै बेजों बायख्लादों गन थुथेदोंमोन एक्सुवेलि गना जेबो खामानि होआखिसै नैबे फुराना माथावरि सरि गोदान माथावरिमोन बियो नै थांनाय बोसोराव खोनाय गोदान माथावरि बायस'नानै एकदम ओरै फैदों आरो नै नायलांबाय थालाय ओरै नैबे जाहैबाय गोदान माथावरि थांनाय बोसोराव खोनायमोन बे माथावरिया ओरैमोन नै दैया ओरै सिदा बोहैलांदों दै बारा जाबा बियो ओरै उसिफावनानै गोदान माथावरिखौ सिफायनानै ओरै बोहैलांनानै आंनि माइ गायग्रा 8 बिगा हाया साफा आंना दै जाजोबोनाय रायजोफोर नाहरलाय हा हाया एसे बासिदों आंना बाला थाङाखै थेवबो दै जाहैजोबो नाय मोनगोन ना मोना माइ फोथार माइनि खेथिखौ देग्लाय भगबानासो मिथिगौ ओरैहाय बायस्राना फैदों नै मेन दैमाया बेजों ओरै बायस्रानानै उसिफावनानै ओरै थांनानै मानसिफोरनि फोथारजों बाला दै लांनानै आंनि हाखौ मोनहैदों आंना 8 बिगा हा दंमोन 8 बिगा हायाव बाला थाङाखै दासिमहालागै दैया थांनानै उसिफावहैयो आरोखि हाग्रा दं आंना एसे गेजेराव सासे मानसिनि हाया हाग्राखौ सिफायाखै बे हाग्रा सिंजों दैया थाङो ओमफ्राय बे हाग्रायानो बालाखौ लाखिनानै आंनाव माने बाला मोनहैथ'वाखै आरो नायलांबाय थानाय रायजोफोर बे दैमा नै ओइ मिंमांनि हाजोनिफ्राय ओंखारबोनानै अरुणाचल हाजोनिफ्राय ओंखारबोनानै मिंमांनि गेजेरजों बोहैनानै नैबे गेजेर ससेयाव गेरमेर दैमा जाबोनानै एकदम ओरैहाय बोहैलांदों नै नायलांबाय थानाय रायजोफोर फारसेनिफ्राय गेरमेर दैमाया माबायदि मिंमां हालामाव फैनानै मिंमां हालामनि बिखायाव थानाय बर'फोरनि खेथि बाथि आबादफोरखौ माबायदि नस्थ' खालामदों नायलांबाय थानाय रायजोफोर आं देखायलांनो सानबाय गेरमेर दैमाखौ लानानै माखासे जारिमिन दं नायलाय ओइ हाजोनिफ्राय ओंखारबोनाय नैबे गेरमेर दैमाया जोंनि मिंमां हालामनि बिखानि गेजेरजों ओरै बोहैलांदों एक्सुवेलि गेरमेर दैमाया बिराद गिदिर दै जायो बियो दिनै सान्दुं दुंनानै सानथामसो जाबाय सान्दुं दुंनाया अखा हैया राननायखाय फिसा नुदों बे गेरमेर दैमाखौ लानानै माखासे जारिमिन दं जाय जारिमिनखौ हयथ' नोंथांमोननो आं खोन्थानो सानदों गेरमेर दैमानि सेर सेरनाय मोनसे बिजाब जारिमिन दं जाय जारिमिनखौ जोंहा मिंमां नोलोबारि गोजौ फरायसालिनि बारग' लेङाइ फोरोंगिरि बिहुलानाथ बसुमतारी सारा लिरना गालांदों दा बावहाय गेरमेर दैमानि ओरैजाय आरो नैबे ओरैहाय मोननैबो फारनैयाव बर'फोर दं आरो बे बर'फोरखौ लानानै माखासे जारिमिन दं जाय जारिमिनानोखि बेलटि आन्दलननि सिगांनिफ्रायनो पिटिसिनि आन्दलन बुंनो थाङोबा एकदम फरायसाफोर दाजेननायनिफ्राय दिनैसिम बे मिंमां हालामनि गेरमेर दैमानि सेर सेर बर'फोरा रायजो जाबोनानै मा जाथाय जाबोनाय आन्दलननिफ्राय हमनानै बेफोर गासैबो बे बिजाबाव दं गेरमेर दैमानि सेर सेर बे बिजाबखौ आं नोंथांमोननो खोन्थागोन बिहुलानाथ बसुमतारी सारा लिरदों गिथाव बाथाव बे दैया दैबाना जाबा नै ओरै बायस'नानै आबाद फोथारखौ नस्थ' खालामहैदों आरोखि आं नोंथांमोननो खोन्थालांबाय थागोन नायलांबाय थालाय माबायदि नै
गोदान माथावरिजों दैया बायबोनानै ओरै फैनानै एकदम ओरै बोलांदों ओरैहाय खावसे बोलांदों ओमफ्राय ओरै खावसे बोलांदों माने खावनै जादों आरोखि माने दैया नै खावनै जादों नैबिथिंजाय खेथि बाथिया एसे खम हाग्रा गोजा ओमफ्राय नै ओरैजाय एकदम सिदा थांनायासो बे सिदा थांनाय दैयासो एसे नस्थ' खालामफैदों एसे नङा सरि ग्लामैनो आबाद फोथारखौ बालाजों फबनानै माइ गायखानायखौ फबनानै गोबां खहा खालामदों नायलांबाय था बे दै लामानि सिदा सिदानो आंनि हाखौबो मोनो आंहाबो 8 बिगा दाग दंमोन नायलांबाय था बेजोंनो माइ गायखानाय हायाव माबायदि गोहोम खोख्लैदों नायलांबाय थालाय रायजोफोर जोबोद फबलाजोब्बाय दै एकदम बाला लाबोनानै फबलाजोब्बाय नायलांबाय था नै गायबायमोन नै एसे मोजां गायनाय हायाव दै फैनानै दैया बाला लाबोनानै माबायदि धंस' खालामजोबखो नायलांलाय बे हाया सब गायनाय गोजामोन माइ गायजोबनायमोन बियो सोमखोर नुयोमोन आरो माइ गायनाय साफा माइनि महरबो नुला दोंसे माइ गैला नै एकदम नायलांबाय थालाय रायजोफोर माबायदि फारसेनिफ्राय नायलांबाय था फुराना माथावरिजों बायबोनानै दैया ओरै फैनानै आबाद फोथाराव नै बेयावबो खावनै जालायबाय खावसे ओरै थांलायबाय खावसे ओरै थांलायबाय नै खावसे ओरै थांलायबाय खावसे एसे आरो ओरै एसे हैद गायखानाय माइखौ बिदि ओरै खावसे दैया थांनानै बाला लांफायो नालाय से बिखा खामथाव नायलाय अयथासार बिखा खामथाव नै ओरै खावसे थांदों ओरैहाय खावसे ओरैहाय मेन ओरैहायबो एसे थांदों नै बुदलायदों बे गासिबो माइ गायनाय गोजामोन बेफोरो माइ दंजोबोमोन एकदम मिथिंगा बिखायाव सोमखोर नुयोमोन आरो साफा मा जानांगौ जाखो है दुखुसो नाङोलै एसे खस्थ' एसे खस्थ'जों गायनाय नायलांबाय थालाय गोलोमदै फुगार एसे खस्थ' गायनाय बे माइआ मा जानांगौ जाखो नै बेथ' एकदम बे सिङाव माइ दंजोबोमोन साफा धंस' खालामजोब्बाय नै ओरैबो थांनानै खस्थ' नस्थ' खालामबाय ओरैबो थांबाय ओरैबो खावसेसो थांदोंमोन नै दुखु गोनां बाथ्रा बाला गुरैलै थाबायनो हाया नै अयथासार हाबो मेंगुलायबाय थाबाय नायलांबाय था एकदमबारे आफांथाराव आंनि हा दङ आं एसे देखायलांसै ओरैजाय नायलांबाय थालाय रायजोफोर नै बे हाग्राया दं बे हाग्राया होबथादों जायनि थाखाय आंनि हासिम दैया आरो बालाया मोनहैस'नो हायाखै बे हाग्राया होबथाजोबदों बे हाग्रानि आफाङावनो आरो ओइ उनथिंजाय दं आरो आंनि हाया बे सासे मानसिनि हामोन बे हाया साफा हाग्राखौ सिफायनो थाखाय साफा खालामनो थाखाय दैया थांदोंब्लाबो नैबेजों ओरै बोहैलांदों आंनि हासिम हयथ' मोनहैयाखै मोनहैगोन खोमा मा खालामो भगबाननि लीला बे हाग्रा थानायनि थाखाय बे हाग्राया लाखिदों आरोखि बालाखौ लाखिदों दैखौ लाखिदों जायनि थाखाय सौसिनानै आंनि हाखौ मोनाखै आंनि हाया बैथिं आफाङाव बे हाग्राखौ बारनानै आरो आंनि हाया 8 बिगा दागा नोंथांमोननो खोन्थालांबाय थागोन आं नायलांबाय थालाय हाग्रा दङ बे हाग्राजोंनो ओरै दैया एसे सेरमायलाङो आं एक्सुवेलि बेखौ होथेदोंमोन नै दाखालि नै बेखौ होथेदोंमोन आं जाब्रा नांथेजोब्बाय नै साफा बे गायनो हायामोन माइयानो नै बाला फबजोब्बाय नै बिथिं थाङोबानो आंनि हाखौ मोनो गाहाय एसे होथेदोंमोन आं नायलांबाय थालाय नै एसे गाहाय नुयो आं होथेदों आरो बेखौ होथेदोंमोन आङो ओमफ्राय नै बेजों थांनानैनो बै आंनि हाया नै ओरैजाय नायलांबाय थालाय रायजोफोर नै बे आंनि हाग्रा थानायनि थाखाय दैया बारा सौसिबोनो हायाखै माने बाला लाना फैनो हायाखै आरो नै हाग्रानि ओरै उननि आफांनि आंनि हा ओरैजाय गोलाव दं नैबे 2 बिगा आयाव 6 बिगा मथा मथि 8 बिगामोन आरो नायलाय गोदान गायगोदान बियो दैया नै बे जादों ओरै थांनानै
नै नायलांबाय थानाय माबायदि स्राय बोहैलांबाय आंनि हाजों दैया बेनिफ्राय आंनि हायावनो आलियाव नै ओरै जानानै माने बाज्रुमनानै गोथौ हाखर जाजोब्बाय नै बे गायनाय हा मोनसे हाखर जाजोब्बाय नै थांजोब्बाय बे गायजोबनायमोन बियो नै माबायदि जाखोनाय नैबे 6 बिगामोन आरो गायजोब्बायमोन आं ओरैजाय साफा मा जानांगौलै भिडिअ खालामफुनायावनो अखा होना होबायलै हाबाय अखा नै जोमैया गोसोम जाबोलायदों अखा हासिगोनलाय नैबे सोमखोर जाबायमोन माइआ एसे सोमखोर जाबायमोन नै ओरैजाय गोलाव आरो गायजाबायमोन जोंहा अखा हाबाथाय हाजोआव दै जाबाथाय आख' दैया फैनानै डिस्टार्ब खालामफैसिगोनलाय नै गायखानाय हायाव माबायदि हाखर जालांनो हमदों एसे खस्थ'जों गायदोंमोन आङो गरम बन्द मास मोनसे मोननायाव गायदोंमोन आङो स्कुल बन्द मोननायखाय हाजिराफोर होला होलि आदिखौलाय मानोथो होबाय थानो न'आव गायनोसैलां गरम बन्द मास मोनसे मोनखायो होननानै न'आव गायदोंमोन आरो गायनानै नै बिदि जाबाय थेवबो खावसे नै मोजां थालांदों आरो दा बेखौ मा खालामो इसोरासो मिथिगौ सोमखोर जाजोबबाय नै गासिबो हाजोनिफ्राय फैनाय फैयै दैया नैबे हाग्रानाव थानाय ओरै बोहैलांदों आरो एकदमबारे ओरै बोहैलांदों ओमफ्राय हाग्रायाव नांथानानै ओरै थांनानै आंनाव फैथ'वाखैमोन थेवबो दैया नैबेजों एसे बारबोयो बेजोंसो बारबोनानै दैयाव बुरजा जानानै एक्सुवेलि बै हाग्रानि थाखाय बे बाला लाबोनो हायाखैमोन दा मा खालामो इसोरासो मिथिगौ बाला फैबाथ' सेस दुखिया जाखाबाय नैबेखौ आं ससेखौ फोदोंमोन बेयाव बिराद दै थायो दै थानायनि थाखाय बेखौ एक्सुवेलि आं फोदोंमोन नैबेखौ नैबे फोनाय 1 बिगासो जखौ फोदों आङो ना थाथों होननानै नै आंनि हायाव आङो ना थाग्रा जायगा बानायदोंमोनलै एकदम न'निफ्राय खस्थ' मस्थ' औवा लाबोनानै फुथैदों आं ना थागोन ना थाया नालाय नै ना थाग्रा जायगा बियो हाग्रा ना थाबा मोजांमोन ना थाथों होननानै बानायदोंमोन आङो नै आंनि हायाव बेबायदि नला दं नैबे फोनाय नैबेयो खोमसिबायलै एसे नैबे आरो फोनाय माइनि गेजेरजों ना थाग्रा जायगाखौ बारनानै दै एसे बोहैनानै ओरैजाय आंनि गायग्रा नैबे फोथार बेनिफ्राय ओरैजाय साफा मा जाखोलै सेस गायफुबाय थानाय सोमखोर जानाय बेफोरावनो जुदि बेबायदि दै फैयोब्ला इसोरासो मिथिगौलै मा खालामो मोनथिथ'ला आङो बेनो गेरमेर दैमानि खावसे दैया उसिफावनानै दैबाना जायोब्ला उसिफावनानै फैनानै जोंनि आबाद फोथारजों माबायदि फैयो नै बेजों फैयो खावसे ओइथिं बोहैलाङो मा जानांगौ जाखोलै बिदिबा सोमखोर जाखांनाय माइआनो सोमखोर जानाय माइ बियो गासिबो बेखिनियानोमोन गासिबो